खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो बड'सा साननैनि हाबाफारिजों दिनै हादोरनि हादोर बेंगिरि रामनाथ क'विंदआ आसाम दावबायफैदों। फुंबिलिनि 10:30 रिंगासोआव गुवाहाटीनि लकप्रिय ग'पीनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टआव सफैयो। हादरनि हादरगिरि रामनाथ क'विंदआ दिनै साननैनि हाबाफारिजों आसामाव दावबायफैयो। बिथाङा दिनै फुंनि 11:30 रिंगासो समाव गुवाहाटी लकप्रिय ग'पीनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टआव सफैयो। लकप्रिय ग'पीनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टआव हादरगिरिखौ आसामनि रायजो बेंगिरि जगदीश मुखी, गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो मन्त्रि रन्जित दासआ बरायो। हादरनि हादरगिरि रामनाथ क'विंदआ गुवाहाटी सौहैनानै थोंजोङै कामाख्या मन्दिराव सिबिहैयो। कामाख्या मन्दिराव सिबिहैनायनि उनाव बिथाङा शंकरदेव कलाक्षेत्रआव लाचित बरफुकननि 400थि जोनोम साननि लोब्बाजों खुंफुनाय मोनसे हाबाफारियाव बाहागो लाहैगोन। बेनि उनाव सनिबारखालि हादरगिरि रामनाथ क'विंदआ तेजपुर मुलुगसोलोंसालिनि हाबाफारियाव बाहागो लाहैगोन। बेनि उनाव बिथाङा काजिरङा माहारियारि पार्क नायगिदिंनानै माहारियारि हाग्रा संरैखाथिनि सोमोन्दै सावरायलायगोन।